मुङा जाहैबाय पिरियन बरगाव और आंनि गामिया जाहैबाय वेस्ट बेंगल खरडाङा आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय आलिपुरदुवार। तो थांनाय 23 तारिखआव निफ्रायनो आंनि वाइफ नीलनी बरगाव बियो मिसिं जानानै दङ। तो आंनि मोनसे डाउट दङ, माने आं जे नाम्बारफोरखौ मोनदों बे नाम्बारा आसामनिनो नाम्बार, जे माने सासे सेंग्राजों बियो मानलाय रिलेशनशिपआव दङमोन, रायलायोमोन होननानै आं सानदों आरो बे नाम्बारा आंनावबो दङ। तो बे नाम्बारा दा बर्तमानाव सुइच अफ दङ आरो आं बिनो नोंथांमोननिसिम खावलायनाय जेन' बियो मोजाङैनो जेन' फैफिनो, मानो होनब्ला आंनि सासे गथ' दङ 10 बोसोर आरो बे सिगांबो थाङामोन, नाथाय आङो बिखौ नागिरनानै मोनफिनदों आरो आङो रायजो जाफिनदों। आङो दाबो बेबायदिनो आसा खालामो जेन' आंनि न'खरा मोजां जायो, जेन' आं बेखौ मोनफिनो आंनि बिसानि थाखाय। मालाय न'खराव जेबो दावराव गैयामोन आरो जोङो हासि खुसि जोङो दङमोन, माने जेबो दावरावआनो गैयामोन न'आव। माने आंबो मोनसे बिजनेस मावो, तो बिजनेसनि स्वरुप आं दखानाव थायो बा न'आव मा मावो आं बेखौ बुंनो हाया। तो बेनिखायनो 23 तारिखनि जाथाय, तो आंनि खावलायनाया आंनि बे बुंनायखौ जसेबांमानि मानसिफोर नुनाय अननानै नोंथांमोना शेयार खालामना होनाय, मानो होनब्ला बे मानसिखौ आङो एकदम जोबोद गोनांथि जानानै दङ। बे मुङा जाहैबाय नीलनी बरगाव आरो बिनि फेसबुक इन्स्टाग्रामखौ नायोबा माहि बर' होननानै लिरनाय दङ। तो बेखौ नोंथांमोना नायनो हागौ आरो माबाफोर नुदोंबा अननानै आंनि नाम्बाराव नोंथांमोना फन हरगोन। बेखौ बियो 3थाजों नावनिफ्राय ओंखारदों बाजाराव थांनाय होननानै, सि सुनाय होननानै। औ, आङो मिसिं केसबो होखाबाय, पुलिसाबो ट्रेक खालामगासिनो दङ। तो बेजों लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आङो रिपर्ट मानोलाय आङो नाजानो नागिरदों जेन' आंनि बे वाइफखौ जेन आं मोनफिनो, बेनो आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाया। रायजो राजाफोरा नैबे नाम्बाराव नुब्लानो कल हरनाय, बेनो आंनि आसा आरो भरसाया। 8617838251 बे आंनि नाम्बार। बे नाम्बाराव औ, आङो बे जे नाम्बारखौ आङो मोनदों बिनि मबाइलनिफ्राय आगोलाव, बे नाम्बारा मोननैबो आसामनि सिम, बेनिखायनो आंनि जे टारगेट बियो आसामावनो दङ होननानै आंनि सन्देहआ बेनो जादों। बियो एक्सुवेलि बड'बो नङा, बियो बांगालानो जागोन। मानोना बियो बांलाजों एबा हिन्दीजों रायलायोमोननो। आंनि खुद गावनि जे बिसा दङ बिबो बुङोमोन जे बियो बांलाजों नङाबा हिन्दीजों रायलायहरनोमोन होननानै। दा फिसालाया बिदाफोरजों दङ दंनायालाय, होमब्लाबो बिनि गोसोआव मा सानगासिनो दङ बिमा गैयिया। दा बिमा गैयि जायफ्रा जायो बिसोरसो बे दुखु दाहाफोरखौ मोनदाङो ना, जे मा जायो गोसोआव। तो हामबाय, आंनि बुंनांगौआ बेनो।